खुलुमबाय नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। आंनि बोहैस्रि बर' रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै 2023 मायथाइनि 24 आगस्ट। नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाबोबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। क'क्राझाराव हाग्रामा महिलारिनि हेंथायै प्रमद बर' बिथाङा बुंफोरथि होदों। बिथाङा बुंनाय बादिब्ला हाग्रामा महिलारि बिथांखौ लानानै खौरांगिरि मेल खुंनानै मानि थाखाय बिथाङा इभेक्सनखौ लानानै बेले बेजे बाथ्रा बुंबाय थाखो होननानै सोंनो थाखाय बिथाङा बुंदों। बिथांनि बुंफोरथिखौ भिडिअनि गेजेरजों नायलांनो हागोन। এটা প্ৰেছ মিট পাতক আপোনালোকে পাতি মাতক এদিন আৰু গোটেই পেপাৰবিলাক মই দিম তেখেতক সোধক যে এই উচ্ছেদবিলাক এই নটিছবিলাক কাৰ আছিল কাৰ নাই কোনে কি দিছে ইয়াত আমাৰ কৰিব লগা একোৱেই নাই। ইয়াত আগতে কেছ ৰেজিষ্টাৰ হৈছে যেতিয়া হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে চিপ আছিলে 2012ত কেছ ৰেজিষ্টাৰ হৈছে 17,000 পৰিয়ালৰ লিষ্ট বনাই দিছে। হাগ্ৰামা মহিলাৰী যেতিয়া চৰকাৰ আছিলে 2019ত 17,000 ফেমিলিৰ লিষ্ট বনাই দিছে আৰু সেই নাটকবিলাক তেখেতে কৰি আছে। এতিয়া হাইকোৰ্টে কিবা এটা অৰ্ডাৰ দিছে, সেই অৰ্ডাৰটোহে আজিৰ মানে যিটো আছে নটিছ আহিছে, সেই নটিছটোৰ ওপৰত হাইকোৰ্টে অহা 24 তাৰিখত অহাকালি আকৌ এটা ভাৰ্ডিক আছে যে ইয়াত নাটকীয়ভাৱে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে আজি ক'ৰবাত নামাজ কৰিবলৈ যায়, আজি ক'ৰবাত কিবা কৰিবলৈ দুদিনমান পাৱাৰ নোহোৱাৰ কাৰণে ইমানেই বলীয়া হৈছে, মানে পাৱাৰ নহ'লে তেখেতলৈ যাতে এক ছেকেণ্ডো থাকিব নোৱাৰে তেনেকুৱা এটা পৰিৱেশ কৰি পেলাইছে। গতিকে মানুহ এজন আমি পাৱাৰৰ বাহিৰেও মানুহ হয়। তেখেতে খালি পলিটিকেল পাৱাৰ পালেহে নিজকে মানুহ বুলি ভাবিছে। ইয়াৰ আগতেতো হাগ্ৰামা মহিলাৰী আছিলে, এজন সংগ্ৰামী হাগ্ৰামা মহিলাৰী আছিলে। আজি ডেমক্ৰেচিত আপুনি পাৱাৰটো একদম কিনি লোৱাৰ নিচিনা কৰিলে নহ'ব নহয়। আজি মই নহয় বেলেগ চিপ আহিব, কোনোবা নহয় কোনোবা আহিব। আজি তেখেতে যদি সদায় যদি মানে জীৱনটোৰ অন্ত মুহূৰ্তলৈকে যদি চিপ হৈ থাকিব বিচাৰিছে তেনেকুৱা ভাল কাম কৰিব লাগিছিলে। তেখেতৰ সময়ত 2008ত কিমান মানুহ মৰি গ'ল, তেখেতৰ সময়ত 2012ত কিমান মানুহ মৰি গ'ল, কিমান সংঘাত হৈছে, কিমান হিংসা হৈছে, এইবিলাকতো তেখেতে আজি কোৱা নাই কথাটো। কিন্তু তেখেতে ৰাজনীতিৰ স্বাৰ্থত আজি এটা কয় কালি এটা কয়, ক'ৰবাত একবাৰ ড্ৰেছ পিন্ধি নামাজ পঢ়িবলৈ যায়, কেইবাৰ একবাৰ মানে চাৰ্চলৈ যায়, ক'ৰবাত এটা কিবা এটা কৰে। এইবিলাক নাটকবিলাক হাগ্ৰামা কৰি আছে অকল ভোটৰ কাৰণে। গতিকে BTR অঞ্চলৰ প্ৰত্যেকজন ৰাইজৰ শিশুৰ পৰা মহিলাৰ পৰা সকলো চিনি পাইছে হাগ্ৰামা মহিলাৰী অনলি এণ্ড অনলি। তেখেতে ভোটৰ কাৰণে কাম কৰে, ৰাইজৰ কাৰণে তেখেতৰ এক কিঞ্চিতো চিন্তা নাই আৰু তেখেতৰ ৰাইজৰ কাৰণে কোনো কাম কৰিবলৈ মন নাই। আৰু বাকীখিনি কথা আপোনালোকে নিজে হাগ্ৰামা মহিলাৰীৰ পৰা। हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर' बिथांखौ 3 बोसोर सरकार सालायनायाव प्रमद बर' बिथाङा जेबो जौगानाय हाबा मावनो हायाखै, बिथाङा जानोल' रोंगौ होनना रोखा बुंदों। দিব লাগিছিল এজন আৰ্মি অফিচাৰক, সি নিজেহে লৈছে। সেইকাৰণে মই আগৰ পৰাই কৈছোঁ প্ৰমোদে দিয়া মানুহ নহয়, সি লোৱা মানুহ। জিৰ' কোনো ডেভেলপ কৰা নাই, কোনো কাম কৰা নাই। প্ৰমোদ বড়োৱে এই 3 বছৰত জিৰ', খালি খাবহে জানিছে, খাইহে আছে। কোনো ৰাইজক কোনো অৱদান দিয়া নাই। যি বনাইছে আমাৰ দিনত। আমাৰ সেইদিনা দলত CWC মিটিঙত আলোচনা হৈছে যে আমি না NDA না ইণ্ডিয়া, কাৰো লগত আমি নাথাকিব। BPF অকলে দুটা সমষ্টিত, দুটা লোকসভা সমষ্টিত ইলেকশ্যন খেলিব বুলি আমাৰ BPF দলৰ ডিচিশ্যনেই আছে। ইয়াত ইফালে NDA লগত যোৱা বা ইণ্ডিয়াৰ লগত যোৱাৰ কোনো প্ৰশ্ন নাহে। আমি অকলে। সেই বেলেগ দলৰ কথা মই নকওঁ। আমাৰ BPF দল এতিয়া ৰাইজৰ ওচৰত যাই পেলাই আমি প্ৰমোদ বড়োই কি কৰি আছে কি কৰা নাই সেইটো কৈ আছোঁ বাছ। কোনোবা BJP বা কংগ্ৰেছ বা এইবিলাক দলৰ কথা আমি একো নকওঁ। একটা CWC কৰিছিলোঁ বিজনীত। ইয়াত সিদ্ধান্ত লোৱা হৈছে যে আমি দল হিচাপে BTC অঞ্চলত য'ত ইভেকশ্যনৰ কাৰণে নটিছ দিছে তাতে যাই পেলাই পাব্লিকৰ লগত আলোচনা কৰি আহিব লাগে, পাব্লিকৰ লগত মত বিনিময় কৰি পেলাই আহিব লাগে বুলি একটা ডিচিশ্যন হৈছিল। সেই হিচাপত আমি দল হিচাপে চবে একেলগে ৰাজবংশী হওক বা বেংগলী হওক বা আমাৰ গোৰ্খা আদিবাসী চব
আমি একেলগে মিলি পেলাই ঘূৰি আছোঁ যোৱাকালি আমি চিৰাং আৰু বিজনেছ ঘূৰিছোঁ আজি সেই আংৰাখাটা বাক্সা জিলাৰ আংৰাখাটা আৰু এই দৰংগাজুলি মেলা আৰু ইয়াৰ পিছত এই বৰমা উত্তৰ পাৰে বৰবৰী পাৰে আৰু আছে তাতে গৈ আছোঁ আমি जोंनि बिटिआरआव इभेक्सन खालामनायनि सायाव दावराय देख्रेब नार्जारिया गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। नोंथांमोनहा भिडिअनि गेजेरजों जोबजासे नायलां अब्लानो बुजिगोन। 2008आव 2012आव जानाखि बांगाल बर' दावराव जादों बे दावराव जानाय समनि जानाखि रिपर्ट बेखौ नाय सिबिआइ रिपर्टआव रोखा बुंदों बेयाव मुसा बांगालफोरनि माने माबा दङ जरित दङ बिसोरनो खिलन्जिया मानसिफोरखौ बर'फोरखौ ट्राइबेलफोरखौ होदों होननानै लिरनाय दं दा दिनै फेरेंगा बिनि खोथाखौ मानो बुंनो फालाय बुंना मोना आरो 2014नि खोथा बुंबाय आरोबाव 2014आव सावथाल बर' दावराव जानायाव हाग्रामा महिलारियानो माने माबानि EM दंमोन होनना बुंबाय एथ' लासिं सिं लाजिनांगौ फेरेंगाथ' बे लाजिनायानो थैनाया मोजां बियो हाग्रामा महिलारिया बे बुंदों बियो माने इभिक्सन खालामना ओंखारनाङा होनना बुंदों बे मोजां बाथ्रा जायाखै जों बेखौ सापर्ट खालामा आरो बे बुंनायजों हाग्रामा महिलारि बुंनायजों हाइकर्टनि अर्डारा उइथ्र' जाया माने सावथाल बर' जादों बे राइटनि केसाव नों नाय मेक्सिमाम माने माबाखौ हमदों NDP मानसिखौ हमदों आरो NDP मानसिखौ NIA कर्टआव लांदों NIA कर्टआव पानिशमेन्ट होदों सोरबा 10 बोसोर सोरबा 15 बोसोर सोरबा 20 बोसोर सोरबा लाइफ लं जादों सोरबा माने डेथ सेन्टेन्स जादों बे रोखोम बिसारि जादों NDP मानसिया रावबोथ' BLT मानसि जायाखै रावबोथ' हाग्रामा मानसियाथ' रावबो बेयाव माने माबा जायाखै रावहाबो दा गथे जादोंब्ला NDP मानसिया जादों दा बे लाजिनांगौ दिफेन बर'आ बिदि बुंलाबाय सरि बे माबा बुंनाया मा होनो फेरेंगा बुंनाया लाजिनांगौमोन बियो बिदि बुंलानो नाङामोन दा भिक्टिमा जादों सोर जोंखौ बे केसाव सोरखौ इमप्लिकेट खालामदों होनब्ला माने बांगाल माने माबा होनायाव सावथाल होनायाव NDPखौ जरित खालामना होदों आरोखि दा बे हिसाबै बिदि खोथाखौ बुंनाया थिग जायाखै दा जों नुबाय दा बांगालफोरखौ जेरै सोरखौबा बेलबंनिफ्राय होखारनाय बाथ्रा रावहाबो गैया सिन्था खालामाखै दा जों दुखु खालामो आरो जोंनि बाथ्रा बे नङा जे जों सोरबा बांगाल सोरबा होनांगौ सोरखौबा अबा पार्टिकुलार मोनसे जाथिखौ होनांगौ बे बाथ्रा नङा जायफ्रा इलिगेल बेलबंआव थानो मोना जाय इलिगेल जाथि थानोनिफ्राय थाफैदों बेखौसो होखारफिनदों ट्राइबेलफोरखौ माने गुवाहाटि हाइकर्टआ जा अर्डार होबाय बे अर्डारा थागोन बेखौ लानानै बे बुंनाया जेबो खामानि होआ बे माथ्र गावनि राजनिथि लाबा लाबोनो थाखाय बुंदों बियो बेजों खथि जाया दा बे बुंनायजों गावहा गाज्रि मोनजादों रायजोफ्रा गाज्रि मोनो बोराबगोन बेखौ दा बेल' जादों दा बिनि बादैबो जोंहा मोनसे बाथ्रा जादों थांनाय बाराव अक्ट'बर मासाव जों जेब्ला आन्दलन खालामो धरना होयो बे समाव जोंना फेरेंगा बसुमतारी EMआ जोंखौ बिराद बोराबदों रायदों बे बेलबंनिफ्राय ओंखारनांगौ होननायखौ बे बिथाङा माने रं भाबैसो बुंदों बिथाङा जे दावराव देख्रेब नार्जारिया बांगाल होखारनो हादों होनना बुंदों आरो प्रमद बर' थासान्दि समाव जों सासेबो बांगाल होखारा बेलबंनिफ्राय जों सासेबो अनाथायबो होखारा होनना बिथाङा बेबायदि बुंनायफ्रा खोब अननाय बिदि बुंनाङा जायाखै दा हाइकर्टआव अर्डार होबाय मावफुंनांगौसो दा फेरेंगा जेखौ बुंदों बेबो थिग जायाखै दा माने हाग्रामा महिलारिया जेखौ बुंदों बे थिग जायाखै आरो प्रमद बर' EM सोरि चिफ BTC चिफ बिथाङाबो बुंदों जे दावराव देख्रेब नार्जारिया दरसे हा माने उद्धार खालामखो बुंना हो ओरैनो बुंदों माने होखारनो गोसो गैया दा जों बेखौ नुबाय रावबो मानसियानो होखारनो गोसो गैया ट्राइबेल बेलबंनिफ्राय बयबो बे बांगालफोरखौ लानानै बोरै फुस्लायनो हायो बेखौ नायगासिनो दङ बोरैहाय बिसोरनि बोरै भटखौ जों बोरै मोननो हायो बेखौ नायनानै दिनै होखारनो नागिराखै दा जों बेखौ नुगासिनो दं दा हाइकर्टनि अर्डार बेखौ मावफुंनांगोन बारग'आ दा दायथ'आ मा हाग्रामाया बुंनायाथ' राजनिथि भाबै बे सुजुग लानो थाखाय बुंबाय बियो गावहा दा खिन्थु दायथ'आ बांसिन जाबाय मा BTC सरकारनि सायाव दा सरकाराव बिसोर दङ खमथाव बिसोर दं बिसोर होखारनांगौ दा बिसोर होखारा दा बिसोरो हाग्रामा बायदि बुंनानैथ' बिसोर गनाय नङा हाग्रामाथ' बुंनानै बे माने बारग'नो नागिरबाय बियो दा खिन्थु बिसोरथ' बारग'नाय नङा बिसोर मावथारनांगोन दा जों नुदों आं दाखालि माबाखौ नुबाय आरोबाव आं नायदों इउटुबाव हाग्रामा महिलारि बुंनायनि रिएक्सनाव दा बिनि बुंनायखौ साबजायाखिसै बेखौ देखायफैनांगौमोन दा UPPL मानसियाबो बेखौ माने काउन्टार होनांगौमोन मानो बिदि बुंखो बे थिग जायाखै गाज्रि जादों बेखौ बुंनांगौमोन खिन्थु बिदि रावखौ जों बुंनाय नुवाखिसै आरोखि इभेन एबसुआव बुंफैनांगौमोन बिदि मानो बुंखो रावबो बुङाखिसै एबसुआव बुंफैयाखै दा बिसोरबो जाहाथे बांगाला जोंखौ गाज्रि मोना बिसोर दंसिनाबो बे सिन्थाधारा आरोखि बेखौ बिसोरबो सानो आरो UPPLआबो सानो जाहाथे बांगाला जोंखौ गाज्रि मोना दा हाग्रामाया बुंबाय हाग्रामासो माथो हनै बांगाल होआ नांबाय जेब्ला बेथ' माथो भटआ बिसोरनि मोनजोबथारसिगोन बेखायनो भटआ बेजों थांजोबथारगोन बेखौ गिनानै मा जाखो नै दाखालि आं नुबाय फेरेंगा जोंहा EMआ बांगाल लोगो लालायनानै ज' बुंफैबाय दानिया ज' लोगो लानानै
माने हाग्रामाखौथ' दाय होआखिसै बियो हाग्रामाया होखारा होनना बुंदों बेखौ जों मानिया जेरैबाबो जों होखारगोन बेखौसो बुंनांगौमोन बियो खिन्थु बे बिदि बुङाखिसै हाइकर्टआ अर्डार होबाय जों बेखौ मावफुंथारगोन बेखौ बुंनांगौमोन बेखौ बुङाखिसै बेखौ बुङाबालाय मा बुंखो बे दाना गोदाव सोराव अग्रं बग्रं माबा 2008आव माने बांगाल होनायाव सोर दंमोन सिबा माने हाग्रामानो दंमोन होनलाबाय 2012आव बांगाल होब्ला सोर दंमोन सिबाथ' हाग्रामानो दंमोन ओरै होनलाबाय दुरभाग्य बिदि खोथाखौ मानो बुंनानै गावजों गाव जाथि गेजेराव माने इलु इला गिसाव गोबां मानो लाबोनो फालाय 2008आव 2012आव जानाखि बांगाल बर' दावराव जादों बे दावराव दावसि जानाय समनि जानाखि रिपर्ट बेखौ नाय सिबिआइ रिपर्टआव रोखा बुंदों बेयाव मुसा बांगालफोरनि माने माबा दङ जरित दङ बिसोरनो खिलन्जिया मानसिफोरखौ बर'फोरखौ ट्राइबेलफोरखौ होदों होननानैसो लिरनाय दं दा दिनै फेरेंगा बे खोथाखौ मानो बुंनो फालाय बुंनामोन ना आरो 2014नि खोथा बुंबाय आरोबाव 2014आव सावथाल बर' दावराव दावसि जानायाव हाग्रामा महिलारियानो माने माबानि EM दंमोन होनना बुंबाय एथ' लासिं सिं लाजिनांगौ फेरेंगायाथ' बे लाजिनायानो थैनाया मोजां बियो एक्स NDFB आरो जिसुया सामफ्रामारि बिथांमोनहा बाख्नायजाथाव जाफुंसारनो हानाय एबा गाज्रि जालांनो लामा लानाय लाइमोनफोरखौ मोजाङाव लाबोफिननो नाजानाय हाबा मावनाया जोंनि बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव आरो बाख्नायजाथाव। क'क्राझारनि सासे बर' सिख्ला ड्राग्स लाग्रा लाइमोना मैयानि दिनाव बिथांमोननि खाथियाव गावनो थांना गावखौनो गथायहैदों आरो गाज्रि हुदाखौ गारनो थाखाय आरो मोजाङाव फैफिननो गावखौ सुद्रायनो खोथा होनायखौ जों नुनो मोनदों। बिब्दिब्ला भिडिअखौ नायलांनो हागोन नोंथांमोनहा। सासे थाफानानै बुङोब्लासो आं गिखानांगौरा दे ओरैबो था जेबो नङा बे सासे लाइमोन हिनजावसाखौ जे नोंथांमोना लाबोनानै नोंथांमोन सारेन्डार जाफैबाय मा बुंगोन जों जोबोद खुसि दिनैनि दिन बायदि खुसि आरो जोंनि गोसोआव खुसि जानाय माबायदि जों सानदों मानो होनबा जोङो ओरैबायदि जोंनि टिमानो ओरैबायदि रंजानाय मोनदों जोंनि मावनाया थारैनो साक्सेसनि लामायाव जों थांगासिनो जों बेखौ सानदों दिनै सासे लाइमोना गावखौनो जोंनि आखायाव गथायफैदों बिथाङा गोबाव सम ड्राग्स लाबाय होननानै जोंनि सिगाङाव बुंदों 5-6 बोसोरसो जाबाय होनदोंमोन नाथाय बियो आरो गोदानै आं ड्राग्सखौ आं बाहायला आङो आदामोनजों थांनानै आङो सारेन्डार जानोसै आङो फुरा ड्राग्सनिफ्राय आं गोजानाव थानोसै होननानै गथ'आ जोंनि सिगाङाव बुंनायखाय जों बिथांखौ लोगो लाबाय बे गथ'खौ लोगो लानानै जों दिनै बिथांखौ सनमान होदों जों मान होदों आरो बिदिनो गोबां जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर दंबावो जाय गथ'फ्रा बिमा बिफानि खोथा मानिया गामिनि गेदेर गोलावफोरनि खोथा मानिया बेफोरबायदि गथ'फोर दं जों खावलायो बे गथ'फोरखौबो नोंथांमोना मोजां जानांगौ आरो जों नङाब्लाबो गावनि बिमा बिफाजों सिमान ला गामिनि रायजो राजाफोरजों सिमान ला आरो मोजां लामायाव फैनांगौ आं बेखौनो बुङो। मा डिस्ट्रिक्टनि बियो क'क्राझारनि आरो गोबांथार ड्राग्स लाग्राफोर दंबावो ड्राग्स डिलारफोर मा एक्सन लागोन बिसोरनि जोंनि मावनाया खुनु थाबथानाय जानाय नङा आरो जों रावखौबो गिनाय नङा जाय मानसिफ्रा माने जाय गथ'फ्रा ड्राग्सनिफ्राय गोजान जायाखै जों बेखौ जेरैखि जायाबाबो हमगोन आरो साफा साफा जोंनियाव लिस्ट सफैगासिनो आरो जों मावलांबाय थागोन आरो जों बेखौ स्ट्रंलि एक्सन लानानै गोनां जायोब्ला बिनि गोरा राहाखौ माने जोङो दिहुननानै जों साजाखौ होनाय जागोन। सारेन्डार जानो गोसो जानायफ्रा नोंथांमोनजों सारेन्डार जाफैनो हागोन नामा? हागोन जों बेखौ मस्ट वेलकाम खालामो बेबायदि जायफ्रा सारेन्डार जायो जायफ्रा गावनि गोरोन्थि मावनायखौ नुनानै सिमान जानानै जोंनि सारेन्डार जानायाव जोङो रंजानाय दं आरो जों बिथांमोननि थाखाय जोंनि दरजाया जेब्लायबो खुला। मा खावलायनो सानो लोगोफोरखौहाय ड्राग्स लायोमोन नोङो ओमफ्राय मा साननानै दा बिथांमोनजों सारेन्डार जाफैखो? माने आङो ड्राग्सनिफ्राय गोजान जानो लुगैबाय बिदिनो आं 5-6 बोसोर जाबायमोन लानाया आरो आं दा बिनिफ्राय गोजान जानानै थानो लुगैबाय ओमफ्राय माने आं मोजां जानो लुगैबाय आरोना ओमफ्राय लोगोफोरखौबो आं बेखौनो खावलायनो सानो जे जायफोरा ड्राग्स लाग्रा लोगोफोर दङ हौवाबाबो हिनजावफोरबाबो बिब' फंबायफोर आरो बिदा बिनानावफोर
गासैबो नोंसोरबो आं जेरै फैनानै सारेन्डार लाफैदों बिदि सारेन्डार लाफैनो हागोन लोगोफोर नोंसोरखौ आंबो खावलायो मोजां जाजानो लुगैयो बयखौबो मा डिस्ट्रिक्ट नोङो आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दिनैनिफ्राय नों ड्राग्सखौ लानाय नंला नामा ओहो लाला आङो गारथारसिगोन औ ड्राग्सआ माबायदि खहा खालामो माबायदि मोनो ड्राग्सखौ बबे बबेनिफ्राय लायनानै बोरै बोरै मोननानै जायोमोन नोंलाय आंखौथ' लोगोफोरासो होफैयोमोन आं रावजोंबो लेनदेन गैया बे दिलार गिदिर गिदिरफोरजों बिदिनो लोगोफोर आंनि समान समानफोरा होफैयोमोन ओमफ्राय बेयावहाय लायोमोन आङो बेसे बुरजा दं नोंनि लोगोफ्रालाय ड्राग्स लाग्राफ्रालाय आंनि लोगोफ्राथ' साब्रै साबाल'मोन ओमफ्राय दायो बिसोरथ' रेहाबाव थांजोब्बाय ओमफ्राय दायो आं हारसिं आरोना बिनि थाखायनो आङो सारेन्डार जाफैदों आरोना ड्राग्स जानानै देहाखौ माबायदि मोनो ड्राग्स जानानै देहाखौ बिराद लोमजानाय मोनो गोजांनाय मोनो गोलोमदै गयो मेगननिफ्राय मोदै गयो आखाइ आथिङाव जोबो खुदै गदलाबायो नों थानो हासिगोन गारनानै दिनैनिफ्राय औ बिथांमोना जे नोंखौ बरायना लाबाय गोसोआव माबायदि गोजोननाय मोनदों आं जोबोद खुसि मोनदों आदामोनखौ आं साबायखर बावो जे आंखौ सापर्ट होदों बिनि थाखाय आरो आं दिनैनिफ्राय गोदान जिउ मोनफिनसिगोन आदा जोंनाव लिस्ट दंफैखाजोबसै सोर सोर जायो सोर सोर फानो जुदि नागिरनानै जों हमहैनांगौबा बिनि बेब'स्थायाबो आरो जोंनाव दङ आरो बेखायनो हागौमानि सिन्था खालामनानै जोंजोंहाय सारेन्डार जानो फै नै बिथाङा दा जोंजों फैबाय औ माने जाय मानसिफ्रा माने माबा डिलार आरो फानग्रा आरो जाग्रा बिथांमोना सांग्रां थानाया मोजां आरो बे फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव थानाया मोजां आं खावलायो आरो बेल' नङा गोबां दिनै उन्दै उन्दै गथ'फोर जेन'बा 17 बोसोर 18 बोसोर जानाय बेफोरबायदि मानसिफ्रा दिनै जानाय लोंनाय ड्राग्सल' नङा दिनै बिदिनो जौ बायदिसिना आरो गाज्रि फेग्रा मुवाफोर बाहायो जों मिथिजोबाबो जानो हागौ बेफोरनिफ्राय गोजानाव था आरो बेफोरबायदिखौ स्ट्रंआव बा जोङो होबथानो थाखाय जोङो मोनसे स्ट्रं टिम दा बावैनो जों दासिगोन